아마네 송사라고 지금 자네 봐봐야 송사라 아까 뭐 또 부려밤 가는 랑드 아, 나 집에 내놔가시. 자, 공부해. 맞아. Aku meeting khamane bunna ijo. 마. 너거 저 불나 이정. 암니 공부해커. 암니 공부해장 와커 불나 이제 저거. 셜비라이. 암니 공부해커 불나 이거. 로 고가비어 능코 철 문화인의 공부장 갖고 베코 홈나니 라보다니 모토로 흔한 모토로 띠익스 셔마우난 로 회카만 보고는 지럭하거나 안 공부해 나가 능코 문화인가 철벨라이 앙니 공부하고 메팅 칼라만 아이가 에톰 보마 가르나 그거나 니시 운운 에톰 보마 앙니 공부하고 문화나기가 로 에톰 보마 그거나 신의 그의 안고셔 내 입에 개하고 신의 그의 앙니 공부하고 문화이거라 철동복래 철동복 앙니 공부하고 보거라 고아 많은 공부하고 많은 Dalam aku hai. 마 다오 카우나잖아요. दाउआखौथ' आंसो खावनानै जादों नाथाय फंबायखौ मानो सोर माबोरैनि फंबायखौ मिटिं खालामनानै बुलायखो जाहोना माबा मोनसे रहस्य थाथार नांगौ 아시아 그랬다. Kakak kumbai tak sih. 그럼 제가 아이나나요 랑네 문치 부티 피요. 저의 방갈 프렌드 다리 호스텔 블라그단 아이자 피요. 앙베 제블라 가오니 모고 아이나오요. 오글라 그다음 아이자 피요. 그럼 아이나나요. 오 수아라 앙바지 에케 दिनै नायसनबाय आं गावनि महरखौ सिख्लाबसे आयनायाव फंबायजों आंजों महरा एखे बेखायनो आंनि खावनाय दाउखौ फंबायखौसो सिखाव हमदों इस आं बे सर'खौ गारनांसिगोन नङाब्ला आं खैफोद गोनां जानो हागौ आंनि दायाव फंबायखौ बुथारोब्ला आं एसे गोरोन्थि मावनाय जागोन गावनि आथिङाव गावनो दानना लानाय जागोन बेखायनो आं मोनसे डिसाइड खालामगासिनो आंनि फंबायखौ आं दुखु होला आरो आंबो दिनैनिफ्राय गाज्रि हाबा मावला जौ लोंला मालायफोरनि दाउ खावना जाला आरो बेबायदि निसा फेग्रा निसा फंबाय आं मोनसे आइडिया दिहुनगोन सिन्था खालामनाङा नैबे टेपआव दं